नोंथांमोना मान होबाय थादों। जोंहा हारि हिसाबैनो मान होनांगौ बिबान दङ, सरकार हिसाबैबो मान होनांगौ बिबान दङ। मानोना दिनैनि बर' माहारि, दिनैनि सरकार बे गासैबो बिथांमोननि नाजानायजों, बिथांमोननि सेक्रिफाइसजोंसो जोङो मोननो हादों। नाथाय आङो अबंलावरिखौ साबायखर बावगोन जे बिथांमोननि हास्थायनाय साननाया 100% जाफुङाखैब्लाबो दिनै बिथांमोना लुबैनाय बायदिनो बर' हारिया मोनसेनि उनाव मोनसे, आगानसेनि उनाव आगानसे जों जौगालांनो हादों। दिनै खौसेथिनि थासारि फैदों जोंनि हारियाव। बै समाव बेबायदि खौसेथिनि थासारि एबा मोजां थासारि फैनाय मोनब्ला आरोबाव मोजां जागौमोन। जोंनि गेदेमाफ्रा हारिखौ बिथांमोननि गोसो गोरबोजों लुबैनाय, हास्थायनाय आरो इयुन नोजोर गोनां जि सानस्रिजों बिथांमोना आरोबाव मोजाङै हारिखौ दैदेननो हागौमोन। नाथाय खोमसिनि उनाव सोरां फैयो आरो खोमसिखौ जोङो मालाबाबो एंगारनानै सोलिनो हाया। खोमसिखौ बारखांनायनि उनावसो सोरां फैयो। थिग बेबायदिनो बर' माहारिनि मोनसे थांनाय समनि थासारियाव जोङो माखासे खोमसि ब्लेक सेक्टरखौ जोङो बारबोबाय आरो दिनैनि समाव बिथांमोननि थुलुंगा, बिथांमोननि बिहोमा, बिथांमोननि बोसोन, बिथांमोननि होलांनाय माखासे जि बोसोनफोर, बेखौनो लानानै जोंनि गोदान जोलैया जोङो आवगायलांनांगोन। जोंहा गोबां बिबान दङ आरो बेखौनो बुजिनानै सरकार फैनायनि उनाव जोंनि जायफोर थालांबाय बे गासैबो गेदेमाफोरखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लादों। बे हिसाबै जोंहा बिनेश्वर ब्रह्म सारनि मुसुखाखौ गायसननाय जाबाय, बिर सिलागांनि मुसुखाखौ गायसननाय जाबाय आरो दायो जोंहा दावहारु गारलाबाथा बसुमतारीजों लोगोसे गंकेश्वर नार्जारिनि मुसुखाखौबो जोंनि MLA नि दैदेननायाव आबुं फुल मुसुखा स्टेचु गायसननो थाखाय जों हाबाफारि आखायाव लादों। मानोना फैबाय थानाय जोलैया मिथिनांगोन जे बर' हारिया जे जोबोद मोनसे गिदिर जांख्रिथायनि गेजेरजोंसो हारिखौ गायसननो हादों। जोंहा जे गोबां सुथुर दङ आरो जोंहा जे मालाबा साननायाव गोरोन्थि जानानै जोंनि हारियावनो माखासे बेले बेजे सोमजियो, जाय हारियाव खहा लाबोयो आरो बे समाव जोङो माखासे गेदेमा सुबुंफोरखौबो खोमानो गोनां जायो। बे गासैबो जारिमिनफोरखौ इयुन जोलैया मिथिनानै जाहाथे गोथों लामाजों दावगालांनो हायो, बेनि थाखाय जोङो जि इयुथ सेन्टार जोङो गायसननो आखायाव लादों। थिग बेबायदिनो दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथांनि गोसोखांथियावबो सारा BTC आवनो बयबो मिथिजासे माबा मोनसे हाबाफारि जोङो देग्लाय बोसोराव फोसावगोन। आङो बेखिनि खोथाखौ बुंनानै फिन खेबसेबाव गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनिसिम आंनि सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। बे समाव दिनैनि बे ओंथि गोनां बिफां गायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय आङो MLA सारखौ खावलायनाय जाबाय। 23थि दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि थैनाय गोसोखां सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांनि मांखरसालियाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव नुजाफैनाय जोंनि BTC नि मानाव गेदेर चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' आरो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय गुबुन आफादनि मानाव गेदेर दैदेनगिरि नोंथांमोन, ट्रास्टनि दैदेनगिरि नोंथांमोन, नुजाफैनो हानाय मानगोनां रायजो राजाफोर, बयनोबो गिबियावनो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बयनोबो आंनि समाव माखासे हाबाफारिनि सोमोन्दै फोरमायलांबाय। आंनो माखासे बिबान होदों मुर्ति बानायनायनि थाखाय। जोङो सावगारि माने फट'बो लांखांबाय, नाथाय जोंनो आर्टिस्टआ बुंहरदों आरो एसे फट' मोजां नागिरबाव होननानै। नङाबा गारलाबाथानि जे मुसुखा बाहाय जोङो बयबो लांगोन होननानै जों सावरायलायदों ट्रास्ट बा जोंनि दख'ना एबसुनिफ्राय।
बेवहाय एबारनि जे फाइनान्सियेल इयार बिनिफ्राय बाउन्डारि वालखौ होनाय जागोन बिनि थाखाय रेडि जानानै दङ आं जेसेबां मिथियो अफिसियेलि खामानिया थ' बेबायदि जानानै दङ गतिके नैबे फाइनान्सियेल इयारावनो माखासे खामानिया मावफुंजागोन बेखौ मिजिं थिदों बयबो जाहाथे जोङो अनसायलांनो हायो बेबायदि मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों आरो दिनै मानगोनां चिफ बिथांखौ साबायखर बावनांगोन बिथाङा ट्रास्टनि थाखाय 25 लाख होबाय बेजों मोजां खामानि जाहाथे जों मावलांनो हायो आरो उननि समाव जोंनि गेदेमा सुबुंफोरनि थाखाय दायो मोनसे जि स्किमफोर लानानै सरकारा फोसावदों बे जोबोद जों बाख्नायथाव होननानै जों बुंनांगोन जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय गेदेमा मानसिफोरनि थाखाय दायो जे रोखोमै दानि जोंनि जे सरकार बे सरकारा हाबाफारि लाबाय आरो दिनै फोसावदों जे जोंनि दावहारु गारला बाथा बसुमतारिनि मुङावबो सारा बिटिसि नाङैनो मोनसे बेबायदि स्किम बा बेबायदि मोनसे प्रग्राम सोलिगोन होननानै बिनि थाखाय आं साबायखर बावनानै बयखौबो नुजाफैनायनि थाखाय साबायखर बावनानै आंनि फंनैसो बुंनायखौ आं बेयाव फोजोबनो गोजोन्थों साबायखर बावबाय सारनिसिम आरो बाव बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथांखौबो बे समाव बिफां गायनो थाखाय आङो खावलायदों आरो बेयावनो बाहागो लाबावनो हानाय क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि मानगोनां आफादगिरि नित्यरन्जन ब्रह्म सारखौबो बे समाव आङो बिफां गायनो थाखाय खावलायदों बाहागो लाबावनो हानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि